रैखाथिनि फाइखि ट्रफि 2024 बेनि जिथु गामियारि जोलुर बादायलायनाय, बियो ब्रैथि खेब, अर्थात four edition inter village football tournament. बे बादायलायनाया दिनैहाय जोबथा हाबाफारि। बेवहाय गाहायै खान्थालगुरि बारग्लां आफाद आरो थिलाफारा सिजौ एफसि बे मोननै हान्जानि गेजेराव दिनैनि बे फाइनाल मेट्चआ जादों। गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव आफादगिरि दिपेन बर' सार, लोगोसेयैनो जर'खा आलासि हिसाबै जोंजों हांख्रायनाय लेखायै नुजाफैनो हादों सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए मानगोनां लरेन्स इस्लारि सार, लोगोसेयैनो बेवहाय जोंनि आसाम स्पर्टस एस'सियेसननि नेहाथारि मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिनेश बरगयारि आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि आलासि बिथांमोना बाहागो लाफैदों। उद्देस्स'आ बेनो, बे टुरनामेन्टखौ खुंनायनि गुबै जाहोना जाहैबाय जोंनि ओनसोलाव जोंनि इयुथ्सखौ, लाइमोनफोरखौ मोनसे हेल्दि मोनसे ससाइटि दानांगौनि थाखाय मोनसे गावखौनो गावनि देहाखौ जोथोन लाखिनायजों लोगोसे गेलेनायखौ मोनसे प्रफेसनेल मडआव मारैबा जोङो लांनो हायो, बेखौ जोङो मोनसे नोजोरजों आरो बेनि थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा जोंनि सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लादों आरो बियो 2001निफ्राय जागायना 2002निफ्राय जागायनानै देग्लाय 2024आवहाय, 2022निफ्राय जागायदोंमोन बियो आरो बेखौ देग्लायजों 2024 बेयाव फर खुंगा ब्रैथि जानाय खुंनाय जाहैबाय। दा आसा फारिदों जोङो बेबायदिनो खुंलांबाय थानानै इयुन समाव जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनाय फारसे माब्रैबा थुलुंगाखां होलांनो हायो आरो जोलुरजों मोनसे गावखौनो केरियार बानायनो हायो, बे थांखिखौ लानानै जोङो सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। दख'रा आफादा जि रैखाथिनि फाइखि मुङै बे बादायलायनायखौ लाबोबाय थादों, बेवहाय मा ओंथि हाबनानै दंमारो हयथ' आरो बे हालामनो मा फोरमायलांनो सानो नोंथांमोना? रैखाथिनि फाइखिया जाहैबाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों बिमुं होजानाय सानै जाय जोहोलाव, बिथांमोनानो जाहैबाय रैखाथिनि फाइखि रमेन मुसाहारि आरो राजु बसुमतारी। बिथांमोना जाय जोंनि आइजो माहारि, बर' आइजो माहारिनि मान इज्जतखौ रैखाथि होनो थांनायाव 2005 मायथाइयाव हारियाना पुलिसनि गुलिजों अबथिराय जिउ गारनो गोनां जादोंमोन। दा बिथांमोननि मुंखौ गोजोरै लाखिनो थाखाय आरो जोंनि समाजाव बिथांमोनखौ बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसखौ मिथिहोनांगौनि थाखाय जोङो बे रैखाथिनि फाइखि ट्रफिखौ खुंबोबाय थानाय जादों। आरो फोरमायनांगौआ बेनो जे जोङो बे टुरनामेन्टनि गेजेरजों जोङो गोबांथार जोंनि लाइमोनफोरनि मोनसे गुस्लायनाय, अर्थात मोजां आगान फारसे दावगानायखौ जोङो दा नुनो मोनदों। जेरै जोङो गामियाव दाउ अमा बोरमानि जोङो फुटबल गेलेनाय बेखौ जोङो फोजोबनो हाबाय दिनैनि थारिखआव, जेरावनाखि जोङो दाउ बोरमा अमानि फुटबल गेलेनाय जोंनाव मोनसे कालसार सोलिदोंमोन, जायखौ जोङो बेनि गेजेरजों गोबां जोंनि फुटबलनि माखासे डिसिप्लिना ब्रेकआप जादोंमोन। दा दिनै फैयै फैयै जोंनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे मोजां मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों दिनै बेफोर मोनसे डिसिप्लिन जिथु फुटबलनि मोनसे बादायलायनाय होनानै दिनै जोंनि लाइमोनफ्रा दिनै फुटबलनि जिथु नियम निति डिसिप्लिनजों दिनै सोलोंफिननो मोनसे सुजुगखौ मोनबाय। आरो जों बेबायदिनो आसा फारिदों बे मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जुदि जोंनि लाइमोनफ्रा दावगालांबाय थायोब्ला उन समाव जों गोबांथार जोंनि लाइमोनफोर मोजांथार फुटबल गेलेगिरि बायदिसिना बेबायदिनो गेलेगिरिफोर जोङो मोननो हागोन होननानै आसा फारिनो हायो।